मोनला सोरनिबा हाबा खेराइ आं थांबोला आंखौ खाथियाव थांनो होआ आफा नाथाय एफाग्राब खैनाखौ बबेनिफ्राय मोनब्रबनो ना हायेननिफ्रायसो सोरखौबा लाबोफागोन नामा हायेननिफ्राय मानो लाबोनो खैनाया जायगायावनो सायख'जाखाबाय सोर बेलाय बेलाय नङा माथो नों आंखौ थगायदों आइ आफाया सानफ्रोमबो नोंनिनो बाथ्रा सावरायो नों जेबो जिंगा सिनो नाङा जोंनि हाबाया थाबैनो जासिगोन लसाल रंजानायनि थुंग्रि सिबनायाव जावजें बायदि सासे नंखाय सेंग्रानि आखायाव जेननानै बिदिब्ला आंबो सा सानजा गेजेरनि सासे राजा जासिगोन ইমান ধুনীয়া সুন্দৰ পৰিৱেশ নহয়নে তুমি ঠিকেই কৈছা ইমান ধুনীয়া বাগিচা তাত নানা ৰং বিৰঙৰ ফুল ফুলি আছে চালে পুত্ৰী ইমান সময় ক'ত আছিলা মা আমি দুয়ো অকণমান সময় অতিবাহিত কৰিবলৈ বাগিচালৈ গৈছিলোঁ ৰাজ্যৰ পৰিৱেশ পৰিস্থিতি কেনেকুৱা চলি আছে তোমালোকে নাজানা María, Sachiko, Lorena, Obaba, Ixchel,